Union Body गोदान Union Body नि सेसन 25 to 26 नि सायख'थि बेयो दिनै जागायबाय फुंनि 10 बाजिसोनिफ्राय दा बेयो माबोरै सोलिगासिनो दासिम मोजाङैनो सोलिगासिनो फुंनि BCSU election Bengal College Student Union election for the session 2025-26 has started from morning 9 a.m. and it will continue till 1:30 p.m. 1:30 p.m. सिम कन्टिनिउ खालामगोन आरो जुदि बेवहायबो जुदि फोजोबनो हायाबा जों एक्सटेन्ड खालामगोन खारन देग्लायहाय जितु स्टुडेन्ट इउनियननि इलेक्शननि जितु भटिं टार्नआउट बेयो नुनो मोनदों बिराद हाई 80%सो जागोन आरो दा ओरैनोथ' मोजाङैनो सोलिगासिनो दङ शान्तिपूर्ण शान्ति पिसफुलि सोलिगासिनो दं दा बर्थमान काउन्टिंखौ जोङो मरलेस 2:30 निफ्राय जागायनो सानदों 2:30 निफ्राय आरो बे इलेक्शना मोननै टीमनि गेजेराव गेलेनाय जादों मोनसे टीम इउनाइटेड आरो टीम अचिभार्स आसा खालामदों जाय टीमा देरहासार जायो बे टीमा कलेजनि डेभेलपमेन्टनि थाखाय सिन्था खालामगोन कलेजनि डिसिप्लिन मेनटेन खालामनायाव हेफाजाब होगोन आरो एकाडेमिक पारफरमेन्सफ्रा जाहाथे मोजां जालाङो बेफोरनि सायाव नोजोर बोगोन होननानै जों आसा खालामदों केन्डिडेटआ ओरैनो जोंहा आफादगिरिबो होनाय जादों प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि लेङाइ नेहाथारि बेजों लोगोसे ससियेल सार्भिस सेक्रेटारि दङ लिटारेरि सेक्रेटारि कालचाराल मेजर माइनर गेम्स बेफोरबायदि पर्टफलिय'आव गेलेनाय जादों हिसाबै ससाइटिनि माबा मोनसे मेसेज होनो सानो नामा सार नोंसोरनि गेजेरजों नङा आसलते बे जिथु इउनियन बडि इलेक्शन बेखौ मोनफ्रोमबो कलेजाव खालामनाय जाखायो आरो स्टुडेन्टफोरा मोनसे डेम'क्रेटिक राइट्स दङ दे केन एक्सारसाइज the what you call democratic rights by through the help of election. So this student union election बियो मोनसे grassroots level निफ्राय मा बुङो political माबाखौ exercise खालामनायनि मोनसे लामा आरो जेरैहाय जोंहा MLA election दङ BCDC election दङ बायदि election दङ बेफोरनिनो मोनसे ground level of preparation होननानै जों बुंनो हायो राजनितिनि खोथाखौ मिथिनो हायो राजनितिया बोरै फांसन जायो बोरै एक्सारसाइज जायो बेफोरनि सोमोन्दै बियो वान काइन्ड अफ एक्सारसाइज थारमाने जितु कलेज लेभेलाव मोनसे इलेक्शन जानाया बेनिखायनो बियो मोनसे रोखोमनि मोजांसो आरो माने स्टुडेन्टफोरखौ पलिटिकेलि awareness जानो फोरोंनाय जायो थारमाने एज ए स्टुडेन्ट